गोजोन दसे फैबाय आरो नोंथांमोनजों फिलिम डाउनलड रावबो फैथाराब्रा फैगोन नैबे वेरहाउस आरो जोंनि जिरायना मोजां मबाइल थुग्रा थिं दङ नै उन्दुगासिनो बुस्थुआ सानथिं बाथिं फैबायना आङो माबायाव मा होनो लाइभआव हेलौ अ सोर फैखोलै नै बिथाङा मबाइल सोरबा नायदोंमोनलै थांबाय हेलौ जायगाफ्रा खाट्रा हेलौ हेलौ लाइन फैफिनबाय I am the can story ini duku ini daud ओरै फैलाय नोंखौ नायनोबा नों नायनोबा नोंखौ फैलाय नों गावखौनो नाय आरो इउटुबाव नायफिन नोङो नोंखौ दांसिगोन दाहा हगारदो आं मबाइल सबाइल देख्रेबजोबगोन मालायनि नै सोर बुरै बियो हगारखा बिदि मबाइलफोराव आंबो गावनि फट' नालाय मा बखिदों बियो आं गावनि फट'खौबो गावनि फट'खौ गेमालै नों नालाय इउटुबाव दानो नुसिगोन नोङो नायनि र' नोंनि मबाइलाव एमबि फोजोबना होनांगोनलै नोंनिखौ बाला लगा बुंलाय लक खुलाय नायनांगौ खनसे सोरजों आइजोआ आं गुन्दै मिथिखा हेलौ माथो सोर नायदोंब्रा माथो थांबायसो ओइ दं खनसे माबा स्टुडिअ दखानाव हेलौ मा खिथानो मा हैनो गुरि थांबाय था मा गुरि गैयाबा थैसिगोन नामा जाखो मा खालामनो हर आं थांबाय मा थांनो ओइ जि सोंदों दा हा दाथां हा दाहाय थां नङा लाबोफा पस्टखौ लादो दे आं एसे लाया पस्टखौ लादो हेलौ लायालै होनबालाय लायालै लाया नेट नाङै बुस्थुआ लाया कौन है बे नेट नाङै बुस्थुआ कमेन्ट हरजायाखै बुस्थुआ हेलौ कमेन्ट हरजायाखै बुस्थुआ हेलौ हाय पस्मिता नार्जारि हाय हाय